Hai guys, माने जों दा मोनसे कम्पिटिसन बादि माबा मोनसे जाय हायो आरोखि ना मा होनो बेखौ ओरैनो पार्सोनेल न'आव मोसानाय आरो सोर हायो आरोखि ना रावबो हाया दा मोसासिगोन दामनानै ओइ बिजिबार ओ दादा नों माबा गाबोन थांगोन दादा मोसाला मोसासिगोन र' क्रिसमासनि गारि खमनो ओमफ्राय दा नोंसोर थांनानै मामा जागोन फन रायलायबाय फन रायलायखांनानै मोसासिगोन आरो र' दामनानै होनसै उसुबिदा जागोन होननानै मेगन मोदै जादोंलै दिनै हाबानि थाखाय नखालि जायाखै मेगना बोरैबा जादों गाबोन फुङाव थांगोन दादा जागासिनो दं दा नै मोसानो थाखाय सिख्लाफोरा हाखायो बिसोरो सिगांनिफ्राय मोसाखायो ना दिनै मोसानानै नायदों आरो क्रिसमासनिसो आंलाय मानोबा सोंदों नामफोरखौ सासेसो होनबायलाय नामफोरखौ मा नाममोन बिनिखौथ' मिथिखायो मोनसे ब्लगाव नायलाय माबा फुजा थांनाया सामा फुजा थांनाया आब' गोजोननि मोसानायखौथ' मिथिखादों नुखाबाय सिगां नुखाबाय ओइ आंनि ब्लग मोनसेयाव थांनानै नायब्लानो नुगोन नै नानिनिखौ नुवाखै एबार नानिया मोसासिगोन बार्थडे बोरै जानो दे भिडिअ हायोलै बाजिखौ जों हरगोन नामालै दा लाइभ माने माबायाव एडिटिं खालामना दे मोसा Aku
आथिंफोरखौ नुनो नागिरालै लाखौनो नागिरा Saya dengan lazim mengon, masang masaka. Saya dengan lazim mengon, masang masaka. Masang masaka le, saya dengan mama kan. Direct nih tau. YouTube video. Kolfara Niskapra Amar tuh. Kolfara District Lukipur Nisklapur. Masa ke? Soal masih ke? Masih pindah ke Lazio? Biasanya actress nih masih pindah Lazio, satu masih pindah. Salang lai bai jeng nih, ini pun lai bai malah minggu nih. Apa? Siapa? Ambil apa yang? Jadi lai jeng apa? Siapa? Oh. Masa kang main belum nama? Nampu kita. Nampu dia menam. Nampu masang kita, kita. Nampu. Karisma Matari. Karisma, mana? Karisma. Karisma Basummatari ini. Karisma Basummatari bina. Mayar bina. Golden Sri. Malam. Golden Sri Basummatari. Orang datang lagi. Orang datang sanda datang. Jadi ini video essence bye bye logoफोर like share subscribe खालामना होदो